So dayo नै हांसो हाथारनो नागिरबाय माने खुमब्राजों हांसोजों जोबथा दिननि जोबथा 2020 नि नै आं नोंसिनो खोन्थागासिनो दं बे माब्रै दानस'गोन नायदो नै होबाय हांसो बेदर मोनजायैया गोबावथारसैमोनलै आयै बिस्रा बाब्राबा बेयो आयैलै नै आरोखि बेखौ खुमब्राजों जानाय जासिगोन खुमब्रा गोमोनजोंहाय नायदो खुमब्राजों हांसो बेदरजों बिराद गोबावसिम बिदि मोनजायैया दिनैसो मोनजानाय जासिगोन आरोखि स' नायदो नै हाब मा जादों लोंदोंब्रा फिस्लाय बाब मामि मा जादों नोङो बोरो बुंनायसाय मा जादों आपेल दे स' रायजोफोर आं नोंसिनो बे जिनिसखौ सोंहरनोसै आच्छा बेखौ मा थुरसि होननानै बुङो रायजोफोर नायसाय नै हमग्रा गोनांलाय गेजेराव हमग्रा थुरसि होननांगौ ना मा होननांगौ जाखो गिलिरथार बुस्थुआबो माने आं आसरित आन्दायबाय आरोना बाहायखौ ओंखामबो जायो होननाय खोनादों बेहाय आङो स' नोंसिनियाव बेखौ मा थुरसि होनगोन रायजोफोरनो गिलिरथार जिनिसा बेदरफोर नारसिननानै माबा सेदलाबायनायाव जलदबसो गोलैगारगोन नामा नायदो नै बिराद रोजा आरो बिराद गिलिर दायो सिथारबाय नै हांसो बेदरा नै जोंना फंबायानो गोगोमखा सिथारनायाव दायो नायदो आथिं आलदा दङ बिखा आलदा दङ स' नायदो ने लोगोफोर बेबायदि जानायाफ्रा अमा बेदर गोरान दाउजों आलुजों हांसोजों खुमब्राजों सबाय जहल स' बिराद आइटेमलै दिनै गोजाम बोसोरनि नै गोगोम जासिगोन आरोखि दा माने बावनो हाथावै बेबायदि लाइफआव बिदि जाफेराखैमोन माने नै खोन्थाबावनोसै खनसेबाव माने आलुजों दाउजों ओमफ्राय नै बावहाय हांसो खुमब्रा नैबे जाहैबाय अमा बेदर गोरान एवनाय बे जाहैबाय सबाय जहल संख्रि दङ नै स' बिराद इन्जय खालामसै बेबायदि जानाय जाबाय आरोखि जानाया नै मुखुब जाथारदों बिसोरो नै स' नायदो नै जों बिराद जानाय जासिगोन आरोखि दिनै नै आइटेमफ्रा बिराद दङ नै नायदो माने बोसोर गोजामनि जानाय नायलांबाय थाबावदो जोंनि भिडिअखौ बिराद बिदि मेजेम फोराननानै बेबायदि गोमोस्लिउ जालायनाय मेजेमा बिराद गोथाव जायो आरो जानो दे गोजाया हेल' लोगोफोर दायो जाखां लोंखां जों फैलायबाय दायो न' फारसे थांगासिनो दङ नै नायदो न'आव थांगासिनो दङ दायो स' हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय